मोनसे जोंना 14 नं 14 नं चिरां दुवार ब्लक कमिटि डिसलिउसन आरो गोदानै फर्मेसन खालामनाय हाबाफारि दंमोन। बेयो अलरेडि जानानै थांबाय मोजाङै मोजां। आगुनि जेनाखि आफादगिरि बिरदाव बसुमतारी दंमोन मुसाहारि बिथाङानो आरो गोदान नैबे ब्लक कमिटियाव आफादगिरि महरै रायजोजों बा बयजोंबो गायसनजाबाय। आरो बिनि उनाव निखिल बरगयारी बिथाङाबो आवगायनि जेनेरेल सेक्रेटारिमोन। बिथाङाबो बयनिबो अननाय मोजां मोननायनि गेजेरजों बयबो सायख'नायनि गेजेरजों बिथाङाबो गाहाय नेहाथारि हिसाबै एडमिनिस्ट्रेटिभ हिसाबै बिथाङा गायसनजाबावबाय। आरो बिनि अनगायैबो आरो सासे जेनेरेल सेक्रेटारि अर्गेनाइजेसन बियो जाबाय निर्मल मुर्मु। बिथाङाबो सासे वान अफ दि जेनेरेल सेक्रेटारि महरै गायसनजाबाय। बाखि फारियै माखासे मोजां दैदेनगिरिफोरखौ सेक्रेटारिसफ्राव भाइस प्रेसिडेन्टफ्राव आरो अफिस सेक्रेटारि केसियार आरो लोगोसे टटेल बेसेबां मेम्बारमोन जोंना 31 बे कमिटिया। ओमफ्राय माखासे एग्जिकिउटिभ मेम्बारफोरखौ लानानै 31 बुंनांगौ मोनसे दिनै फुल प्रेसार 14 चिरां गुवाहाटि ब्लक कमिटि बियो मोजां गायसनजाबाय बयनिबो हेफाजाब आरो मददनि गेजेरजों। आरो बे कमिटि दानायाव जोंना फैदोंमोन चिरां जिल्ला कमिटि इउपिपिएलनि आफादगिरि हिसाबै आं दंफैयो। लोगोसे भाइस प्रेसिडेन्ट लबेन बसुमतारी बिथाङा एक्स एमसिएलए लोगोसे गाहाय नेहाथारि अमर सिंह ब्रह्म आरो सानै जोंनि सेक्रेटारिस दंमोन। आरो चिरां डिस्ट्रिक्ट कमिटि इयुथनि भाइस प्रेसिडेन्ट प्रनय बसुमतारी बिथाङाबो दंफैयोमोन। आरो दा बयनिबो प्राइमारि कमिटिफोरनि गासिबो हेफाजाब आरो मददनि गेजेरजों दिनैनि बे 14 चिरां दुवार ब्लक कमिटिया मोजाङै मोजां दाफुंजाबाय। बेथ' जोबोद मोजां बाथ्रा। फैबाय थानाय 31 तारिख मार्चआव जि रायजो सभानि इलेक्सन जानो गोनां दङ बेवहाय आसामनिफ्राय फारियै जेनेबा बिजेपिनिफ्राय सासे पबित्र मार्गेरिटा बिथांखौ सायख'दों। आरो लोगोसे इउपिपिएलनिफ्राय सासे बिथाङानो जाहैबाय रोनगोरा नार्जारी बिथाङा जोंनि दोलोनि वार्किं प्रेसिडेन्टखामोन। दा बिथांखौनो सायख'नाय जाबाय। आरो बिथांखौ जों मैया जोंनि चिरां डिस्ट्रिक्ट कमिटि इउपिपिएलआ सम्बर्धना खालामबाय जों आरो बोर सारस्रिबाय। बिथाङा फैगौ गाबोन नमिनेसन फाइल जागोन ओमफ्राय 31 तारिखआव भट जागोन। दा 31 तारिखआव जाहाथे बयनिबो अननाय मोजां मोननायनि गेजेरजों बिथाङा जाहाथे गाजा गोमजायै मोजां देरहायो बिनि थाखाय जों मैया हाबाफारि लाखांबाय। आरो बेजों लोगोसे दिनैनि बे जेनाखि ब्लक कमिटि दानायनि जेनाखि हाबाफारि बे हाबाफारि दाखांनाय हाबाफारिया जोबनाय लोगो लोगो जाय बिथांमोना बिबानगिरि जाबाय बिबान मोनबाय आफादगिरि नेहाथारिफोर गुबुन बिफाननि बिबानगिरि जाबाय बिथांमोनखौबो दिनै समायखिरा लानाय अभारटेकिं हाबाफारि दंमोन। बे अभारटेकिं सेरेमनिखौ मोजां खुंनानै थांबाय। बेजों लोगोसे बिथांमोना आरो मोनसे हाबाफारि लाबावदों प्राइमारि कमिटिफोरखौबो गोदानै 31 मार्चनि गेजेरावनो दाफुंजोबसिगोन नालाय। दा बिनि थाखायबो बिथांमोना पेनेल लिस्ट प्राइमारिफोरनिफ्राय लाबाय आरो बे पेनेल लिस्टखौबो दिनैनि गेजेरजों मेलनि गेजेरजों डिक्लारेसनखौ होनाय